रानहांखाबायदां हालदैया रानहांखाबायदां होनदों मैयासो माहाय बोरैबामोन नै दिनैनो रानस्रेम जाबाय जोंहा जा बुरजा हालदै फोरानदों नै सिगाङावबो जि केर फोरानखांखाबाय देखांबाय खावसेखौ ओमफ्राय फानहरो आरोना जोंहा हालदैखौ देनानै सोरबाफोर बायनोबा बायनानै लांफै बियो माब्ला Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दायो आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दायो जोङो हाबा जानो थांनो नागिरदों गामि खाथियावनो दायो मोनायानो जाबाय होनजायो 6टानि खाथियाव जाबाय आरोना मोनानि ग्रोब जानानै फैनोसै ओमफ्राय आङो बेखौनो एसे ब्लग भिडिअ बानायलांनो नागिरदों जायफोरा आंनि ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय जोङो मुथु आरो आं जों सानैल'जोंसो थांगोन मुथु माजों थांगोनथाय जोङो हा बाइकजों थांगोन आरोना खाथिसो नालाय आधा किल'मिटारल'सो आंना देलायनाया जाजोबखाबाय जाहा मुथुआ देलायगासिनो सिम्पोल देलायबाय गामि खाथिखायनो होनो जासिगोन ना नोंनाबो रायलायबाय थादो अब्लालाय लोगोफोर नों गस्लाखौ मा खालामो बेनो सुदोना सुवाखैबा थांसै मुथु माखौबा बुंनोबा हाबा मोनजासिगोन बियो दे बुं ब्लेक एन्ड व्हाइट जुगनिफ्राय माबायाव फैफिनबाय ना जोङो डिजिटेल मुगायाव जोंनि गामि खाथियावनो मा जायो आं दहाय खिथायाखैमोन दा आयं जायो माबाखौ आयंनि फिसाला आयंनि फिसालानि हाबा फंबायनि हाबा आरो मासे दुगालाय बे मुथुआ जोङो हाबायाव सहैसिगोनबो जि खाथिखा नालाय ओमफ्राय आङो बे लामाथिंजाय ओरैनो ससे थाबायनाय भिडिअ बानायनो नागिरदों आरोना ओरैनो टाइमफोर लाना होलाय जालायबाय बिस्रा एजों दे ओमफ्राय मोनसे खोथा बहुद हिनजाव मानसिफोरानो आंबोथ' हिनजावानो एसां खाथि लाबोनाङा फासयबोनो हायाखै बेबायदि भिडिअखौ बानायो आरोना ओरै ओरै ससे थांनाय ओरै गिदिंनाय बियो जाखाथारो आरोना जाखाथारो बहुद मानसियानो बेबायदिखौ खालामो मा खालामगोन मा खालामनाय जायोथाय बियो आंबो मिन्थिया ओमफ्राय आंबो बिदिल' खालामफ्लाङो आरोना बेलेग रोखोमखौनो बानायनो रोङा ओमफ्राय दायो जों हाबायाव थांबाय थानोसै नायलांदो हाबाया माबायदि जादों एसे मेम'रि खालामनानै दोनलांसै आंनि ब्लग भिडिअनि गेजेरजों हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ मोजां रोखोमै देखायनो नाजानोसै
बे सासेया नुवालै माथो बे सासेया जोंनि गामिनिमोन नैबे गामिनि जाबाय जोङो हाबाखौ जाखांबाय गयबो जाखांबाय ओमफ्राय दायो जोङो न'आव थांबाय थानोसै लामायाव जि मोसानाय मानसिफोरा मोसानोसो लुगैलायबाय आरोना फैदो हाबाखौ जानानै न'आव फैफिनबाय ओमफ्राय न'आ जिबायदि गुरलाय गुरलाय जानानै दङ दहाय थुंग्रो मुंग्रोजोंनो जिफोरखौनो थनलांनो मोनासै आङो ओमफ्राय दायो जिखौ आङो थननांसिगोन आरोना भिडिअखौबो बेयावनो फोजोबसै जायफ्रा बे हाबानि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय